my god. दे जेबो नङा दे ओमफ्राय मोजां खबरा बहानि ओमफ्राय ओरैनो So खुलुमबाय नोंथांमोन चेनेला बयखौबो बरायनाय जाबाय स दाखाल बयनिफ्राय जोङो बेरायनाय जायाखै रुमाव थानानै भिडिअ बानायगासिनो दं स आरो सानथामनि उनाव जोङो बेरायदोंसै माने गासैबो ब्लग भिडिअफोरा बेरायनानै बानायनाय जासिगोन दासान्दि जिथ' रुमाव दंगासिनो दंना बेनिफ्राय मोनसे खोथाबाव आं नोंथांमोननो बुंनानै होनि दा नोंथांमोना जाय बे चेनेलखौ नायगासिनो दंना बे चेनेला दा 20k नि खाथियाव दंथारो 20k साबस्क्राइबार जाथारसिगोन बारा नांथारला दै 20k साबस्क्राइबार जानो आरो 100 एसे बारा नांगौ दा नोंथांमोना माने खालामना होथारदो जायफोरा एसेबां नायगासिनो दं खिन्थु दासिमहालागै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिनि गेजेरावनो दिनै माने दाखालि बावै मेहेरदाया गावनि मोनसे टि सार्ट गोदान लाबोदों मोनसे नङा गांनै लाबोदों थ' बेखौ आं गाननानै नायगोन आंनाव जायोना जाया आंनिखौ दोनथ'दोनसै मेहेरदानिखौ गानदोनसै आं एबार येस माथो हेभि जागोनदांलै हिप हपसो माथो नै गाइस फाइनालि गानबाय बिथाङा नाव ओइ समायलायबावदों बाला गामसाजों माजों ओइ दा गामसा गाननानै क'क्राझार टाउनाव बेरायनो जोंहा दिनै औ ब्लगिं सिस्टेम ओइ गामसा ब्लगिंथ' बिशाल मार्केटाव डिस्टार्ब खालामैनि आयौ गामसा गाननोबो रोंबावो बाला मानसिया मोदोम फिसाना नङा मोदोम फिसाना समायो मेचिं जाजोबो आरो ओइ गोसोमखौ गाननायलाय गोसोमखौ माबानिखौ मानसि खर' गोनांनिखौ गाननायलाय बेखौ मेहेरदाया गानबाय थायो नै हालदै गोनांखौ आं फेभरेट मोनोलै बेखौ बिराद मोजां सायावनो गानदोंसै नामा सै सायाव गानबा गिदिर नुगोन खुलाय दे जेबो नङा दे खुनायखौबो देखायगोन देना हाबा जाबाथाय गाननांगोन ना हाबायाव जाबायथ' दे जाबाय दे बेयो नै हालदै वाला टि सार्ट होयो मेहेरदा का फेभरेट ना फेभरेट आंजोंसो समायो माथो बियो मालाबाबो टि सार्ट गानफेरा गाइस औ सरि स्पर्टिं गानफेरा बियो खालि सार्टल' गानो बियो नेक्स्ट टाइम बायदोंसै आं मेहेरदानि साइजखौ आखाइ लादोंसै बे नै फेन्स आंनि लोगोफ्रा गिफ्ट होनायमोन बे क'क्राझारनि Oh my god फट'शुट दा Fida happening girls are Fida happening and you are handsome happening nama oh my god Arunai also blue happening oh pink happening गोबां मानसिफोरानो बुङोमोन ना स्पर्टिं गाना होननानै स दिनै फार्स्ट टाइम गाननायबाय आरो बेबो मेहेरदानि बावसो जादोंना जादों नङा सानदोंमोन जादों फिट आंना होमबा नों सानदों आंनाबो मोदोमा फिसासो नङा दालाय नङा नों गानबाथाय ओरै थैस ओरै सिगोन आरो बेरायनाया मेहेरदानि हेबिना थाबायफिनलाय आंनि बायदि oh my god दिनै आं बेखौ गानबाय जेला आं दा मेहेरवारि जाना दं मेहेरवारिसो आंबो स' आं माने क'क्राझाराव फैनानै जोबोर मोजां नांबाय दै ओमफ्राय आं मेहेरवारि ना बेनिफ्राय मैया सानैसो क्रास लोगो हमनो फैदोंमोन बेनि गेजेरावनो जायबा रेड कालार गानदोंमोन आङो बेखौ जोबोर मोजां नांदों नंगौना आंनि फिलिंसखौ बोरै बुंनो हाखो नों जेनेबा आंनि गस्ला गानबानो नामा दाखाल बयनिफ्राय जेब्लानिफ्राय आङो क'क्राझाराव फैनानै बे हालदै गोनां सलाखौ गानदोंना बे मेहेरवारिया बेनिफ्राय सिख्लाफ्रा आंखौ नायो गोगोमनो ना ओरै गल'ल' नायलायसिगोन आरो साइडनिफ्राय ना नंगौ नङा सेस खालामोलै नों एक्सट्रा इउटुबारसोब्रा आंसो मेहेर आङो मेहेरसो रावबो नङा माब्रै मोगथाङाव नुनानै मोजां मोनदोंब्रा नोंखौ नुनानै बिराद मोजां गाना ओमफ्राय केमेरानिफ्राय एसे साबसिन नुयो आरो जावबायसो होनदां जावाखै हेन्डसामसिन औ एसे हेन्डसामसिन ओमफ्राय
खोथा दं इसे गारियाबो एसे गोजाननि खोथाना खोथा दं आरो दामानि गासिबो चिरां गोलैजोबोनो चिरां सेंग्राफोर डेन्जार हेन्डसाम गोजा सिंगेल नंगौ नङा जाय जाय फसायो नाम्बार हरनानै ला मालाय सायख'नानै लागोन दिनैसिम सासेबो सिख्लाफोरजों कन्टेक्ट लाफेरहोआखै आं बिसोरखौ माने नोंनि आन्दाराव दंजोबो जानाय लोंनायाव बेस्थ' जा हिनजाव जाखा बेस्थ' जाखायो आं